लसआ सोरनि जाखो? लसआथ' एमजे फंबायहा जेबो जायाखै। लसआ जाबाय जों हिनजावफोरानो। खुलुमबाय रायजोफोर, दिनैहाय आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोखि ना। बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा एनिथिं एमजे आरो स्टारलिना नार्जारी बिसोर सानैनि सायाव जागोन आरोखि ना भिडिअआ लोगोफोर। दा मानि थाखाय जागोन होननानै बुङोबा नोंथांमोननो आं फोरमायलांगासिनो दं दै। माने दाख्लिहाय जे बिसोरो जेब्ला न'निफ्राय ओंखारो बा खारखुमा लाङो बा दस्रा जायगायाव थांनानै थाहैयो, बे समावहाय बिसोर जे बुंदोंमोन गावसोरनि फेसबुक पेजनि गेजेरजों, माने जोङो सानैजों गोसो गोरोबलायनानैसो फैदों। बे समावहाय बेबायदि बुंदोंमोन आरोखि ना। बे बाथ्राखौनो लानानै बिसोरनि जे दोनखारलांनाय बे बाथ्राखौनो लानानै जोंहा बिनिता सिस्टारा मा बुंदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आरोखि ना। आं देखायलांगासिनो दङ। दा बेखौनो बुंदों आरोखि ना बिथांजोआ, माने बेहा हिन्जाव दंखायो, बेहा सिख्ला जानानै गुबुन सेंग्रा मेला दङ, बेफोरखौ नायनानै लानो हायो। बेबायदि हिन्जाव गोनांखा मानसिजों लाइन मारिनानै माबा थाखा फैसा बख'नो सेस्था खालामनाय बा माबानाय बेफोरखौ साननो नाङा होननानै फोरमायदों आरोखि ना। जेखि जाया लोगोफोर, मानगोनां रायजो राजाफोर, नोंथांमोननो आं बे भिडिअखौ होलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांदो, बुजिदो, कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरोखि ना। दा आं भिडिअखौ देखायलांनि बिनिता सिस्टारा मा होनदों। जाबाय जोंनि एमजे फंबायनि माने जुननिखि जाथाय बेनि सायाव माने जानानै थांदोंमोन। थ' आं जोंनि गासैबो हिन्जाव माहारिखौनो आं बुंनो सानो, दा लसआ सोरनि जाखो? लसआथ' एमजे फंबायहा जेबो जायाखै। लसआ जाबाय जों हिन्जावफोरानो। बेनिखायनो जों हिन्जाव माने बिखेखके सिख्लाफोरखौ बुंनि आरो सिख्लाफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो, हिन्जाव गथ'फोर थानाय माने हाबा जाखानाय हौवाफोरजों बेफोरबायदि लिंलां लानाया जोबोर गोरोन्थि। मानो होनबा बेयाव जुदि सोरबाया थाखा फैसा माबानो बोख्ल'नो साननानैबाबो जुदि गोसथोफ्लादोंबाबो थेवबो लस। मानो मिथिगौ ना, मोनसे बाथ्रा दंखायो, बिबारा बारबा मोदोमखायो। थ' जुदि बै हौवाया हाबा जानाय नङा होनबाथ' थिगानो दोङो, माबा मोनसे जाबाबो माने हाबा जानो हागोन, संसार खुंलायनो हागोन। नाथाय गथ' हिन्जाव थाखानाय सासेजों माने बेफोरबायदि सोमोन्दो लाखिबा बोरैबा लाङोबाबो मा सुख मोननो, नङा होमबा? आरो नों साननो हागौ थांगोन आं गराय जानानै थागोन, एक्सट्रायै थागोन, सुखआव थागोन, खिन्थु मालाबाबो सुख जाया, मालाबाबो जाया। जोंनि गामि ओनसोलफोराव जाय सानै लादों जों नुबोबाय थादों, जिहेतुके उन्दैनिफ्रायनो मिलायना दोनगोन, मिलायना थागोन सानबाबो मालाबाबो सुख जाया। बेनिखायनो हौवाफोरखौलाय माथो बुंनो, जों हिन्जावफोरा थिगै थाबा रावबो हौवाफोरा जेबो खालामनो हाया, नङा होमबा? दा बेनिखायनो जोंनि सिख्लाफोरखौ आङो रिकुवेस्ट खालामो आरो बेफोरबायदि बिसि गथ' थानायफोरजों बारा लिंलां लानो नाङा। दिनै एमजे फंबाया गोरोन्थि मावदोंमोन, मावाखैमोन, आं जेबो बुंनोबो हाया, मिथियाबो। खिन्थु दिनै जाय बिनानावखौ बियो माने एमजे ब्रादारजों जंखायदोंमोन बा एमजे ब्रादारजों लोगो लोब्बा थाफानाय होननानै बुंदोंमोन जाय बिनानावखौ, दिनै बे बिनानावा मा जाखो? जोबोर लस। माने बे दागा मालाबाबो जोबनो थाङा, माने मालाबाबो गोमोरला। देनां सोरजोंबाफोर गुबुनफोरजों हाबा जाबाबो सानसेबाबो खेबसेबाबो बुंथारगोन जे नोङो सानसे समाव ओरैबायदि जादोंमोन। थ' मालाबाबो माने सुख जानाय नङा। बेनिखायनो आं आगोलनि भिडिअफोरावबो बुंदो, जोंनि हिन्जाव माहारिनि सोलेरानो जों हिन्जाव माहारिनि सुथुर।
आरो बे जोंनि माने सोलेराव नांनाय दागा मालाबाबो माने गोमोरनानै थाङा। नाथाय हौवाफोरा जेबोआनो जाया। मानो होनबा गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोबाय थादों। हिनजावफोरखौ सानफ्रोमबो हिनजावफोरनि दाय गैयाबाबो हिनजावफोरखौ दायनि नोजोरजों नायो। थ' बेनिखायनो जोंनि हिनजाव माहारिफोरा, जोंनि बिनानावफोरा, जोंनि माने जुन बारायबोनाय सिख्लाफोरा गोबां साबधानै थानो नांगौ। बेफोरबायदि माने हिनजाव गथ' थाखानायफोरजों बारा लिंलां लानो नाङा। मानो होनबा खथिया जोंनि जायो। दिनै नाय नांलाय खमलाय जाबाबो जि जाबाबो मालाय हिनजावजों मिलायफिनबाय। थ' खहाया सोरनि जाखो? बे बिनानावनि। थ' बेनिखायनो आंनि बेक्तिगत थिंजायनिफ्राय जोंनि बयबो आइजोफोरखौ, जोंनि सिख्लाफोरखौ, बिनानावफोरखौ बेखौनो आरज जे हाबा खालामनाय हौवाफोरजों बारा लिंलां लानो नाङा। लसआ जोंनिनो जायो। आरो जों बेफोरबायदि गदाय थांनो सानबाबो सोरखौ लस खालामो, सोरखौ खथि खालामो, सोरखौ दुखु होयो? बे हौवाखौ नङा, जोंनो, जोंनि आइजोखौनो दुखु होनोसो थांनाय जायो। बेनिखायनो अननानै बेफोरबायदि गोरोन्थिफोरखौ दा माव। गोबां हौवाफोर दोङो, गोबां हौवाफोर दोङो, गोबां सेंग्राफोर दोङो, बिसोरसो थां। आरो हिनजाव माने थैजानायबा जेबो जाया, खिन्थु देख बेफोरबायदि हिनजाव थानायाव दाथां बिनानावफोर। आरो बोरैबाफोर जुदि थगायदोंबो, थगायनानै आं हाबा खालामाखैबो होनब्लाबो बेनि बागै मोजाङै मिथिनानै, बिनि गुदि खिथा मोजाङै मिथिनानैसो गोसथो।